मा बुङो नों मा बुङो जाखाबाय नोंना जाखाबाय फेमास जाखासिगोन मिजिङा दिनै मानो बायफ्लेलांजोबखो Entertainment Boro. Jangan YouTuber, channel YouTube channel dong, like subscribe kamna nih baca merah. Mana channel nama mana? Raja Boro. Raja Boro. Entertainment. Raja Boro Entertainment nih subscribe kamna nih baca merah. Ada, nah tuh ada permanen mungkin alay, bawa musang berapa like, subscribe, komen kamban berapa. Foto caption sih ini sengra pra, tempo dolen nih aktor pro. Oh, kanjung dong. Saya kanjung bulan apa sih pak lah? Lana go. Saya segitu kali pala. Ah. Beseban zaken na subscriber. 150. 150 lo. Lah view habis tangke watch time. Watch time आगे अब 50 lo हाना. 50. Kan isinya lo mau sih pun sana mah, saya support kalam kita deh. Kasih isi siapa kerap kalam na deh. Channel tu. Nung mau bunga. Nung mau bunga. Jakabai nuna. Jakabai. Tapi masa kasih kena. जों गार्डेना बेरायबाय दे गार्डेनानो नै लामा खाथियाव एसेबो माने गरम जादों होनबाबो मा खालामनो इन्जय खालामनो ओरैजाय फट' खेबा दे नोंथाङा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दे जायो सबबो गासिबो साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब नङा साबस्क्राइब खालामना होदो खालामनानै होदो दे आथिं सदना लाब्रा एसे मोजां मोननायनि नाङोलै दै फार्स्टआबो गिदिंबावलायसै ने सोरनो आथिया खेंख्रा जानांगौ जानोसो सम बायबासो गिदिङानो एम्बुलेन्स दे गाज्रि लांदो फंबाय बेयाव मा लांथावथावा नोंनिबा मा लांथावथाव बेयाव एम्बुलेन्सआव एम्बुलेन्सआव थाम्फै लोमजानाय जागासिनो थाम्फै लोमजानाय औ थाम्फै अरजानानै लोमजानाय औ आदसा थाम्फैया अरजानानै लोमजागोन ना थाम्फैया लोमजागोन आं मिथिया आरो जायखिया थाम्फैनि आरो माबा मोनसे आरो ना